खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बिटिआरआव गारनानै दोननाय गोजाम पिस्तल बोखांदों। थांनाय मोनायाव क'क्राझार पुलिस थानानि 100 मिटार जानथायाव पिस्तल बोखांदों। गोजोननि नोगोर क'क्राझार सहरनि सिडि रड गोजाम फ्लाइअभार ट्राफिक पइन्टआव गंसे 9mm पिस्तल बोखांनो मोनो। बे पिस्तल बोखांनो मोननायखौ लानानै साफ्रोमबो नोगोरारिफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों। बे 9mm पिस्तलखौ सोर दुथाङा गारना गालांदों एबा बे पिस्तला सोर दुथांनि दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिस बिफाना बेनि सायाव संदाननायखौ जागायो। अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मावफुं आफादगिरि डक्टर दीनानाथ बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। बिटिआर गोरोबथानि खायसे दफाया बर' हारिनि थाखाय खहा गोनां, गासिबो नङा। गोजोन गोरोबथानि उनावबो एनडिपिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा जोबथेसालियाव थानांनाया सुबुंखान्थि नङै हाबाफारि सोलिगासिनो। बेबादि थासारिया बर' समाजनि गेजेराव गुलाय गुजाय सोमजिहोदों। बर'नि जेंनाखौ बोस्रांनो खौसे जानांगौ। जौगालु खामानिफोरखौ जों मदद होगोन। कमतापुर रायजो खालामनायनि मुङाव बुखावजायै गवालपारा जिल्लाखौ कमतापुराव सोफायोब्ला इयुनाव बर' समाजा मा जेंनानि मोगा-मोगि जागोन बेखौ सावरायनांगौ दं। क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि संरैखाथि गैयै खालामनो नागिरनायखौ बयबो बेरेखा खालामनांगौ होनना डक्टर दीनानाथ बसुमतारी बिथाङा बुंथियो। चिरां जिल्लानि बिजनियाव जिनाहारि खालामनायनि दायाव सासे दायनिगिरिखौ जिउ जोबजासिम साजा फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव चिरां जिल्लानि बिजनियाव मोनसे मुगैथाव जाथाया जादोंमोन। 76 बोसोर बैसोनि ईसान नार्जारी मुंनि सासे सुबुङा सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। बे जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि ईसान नार्जारीखौ 3 बोसोरनि उनाव जिउ जोबजासिम साजा फोसावदों बिजनी उफ्रा जिल्ला आरो सिजनाल बिजिरसालिया। थांनाय 2019 मायथाइयाव चिरांनि आमगुरि थानायाव थिसनजानाय गसर नं 14/2019 नि गेजेरजों नायबिजिरनायनि उनाव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनाय जायो। चिरां जिल्लायाव आर्मिनि जेआव सासे सोरां सिखारि। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि रिपु रिजार्भ फरेस्टआव सोरां सिखारि हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ 2 नं कुसुम दिसा गामिनि चक्र ब्रह्म होनना सिनायथिनाय जादों। चक्र ब्रह्मजों लोगोसे गुबुन सासे दंफायोमोन नाथाय खारखोमानो हायो। हमजानाय चक्र ब्रह्मनिफ्राय गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ आरो खेमसि मोननो हायो। चिरां जिल्लायाव फिन सिखावनि उदखार। सिखावा हरनि समाव बर' आइजो रिमिना बसुमतारीनि गलायाव हाबनानै दख'ना ब्लाउस बायदिफोरखौ लानानै खारजोबो। बे जाथाया चिरां जिल्लानि आमगुरि थानानि सिङाव थानाय बर' फोथार बाजाराव सोमजिदों। रिमिना बसुमतारीनि गंसे फिसा दख'ना गलायाव दख'ना ब्लाउस सेन्देलफोरखौ सिखावा लुथियो। गलादार रिमिना बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला सिखावा गावनि गोजाम हाफपेन्टखौ गालांनानै गलानि गोदान ड्रेसखौ गानलांदों। सिखावा खमैबो 2 लाखसोनि मुवा बेसादखौ लुथिदों होनना गला बिगोमाया फोरमायबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।